Hello guys, welcome to my channel. आंनि भिडिअ'आव आरो नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय जों दिनैहाय न'आव माइ सौदों आरो ना, माइ एसे दंमोन बेखौलाय मिलाव हैबाय थाला साननानै न'आव सौबाय। बेखौनो आइजों आंनि सौदों आरो ना जोङो। गाइस नायलांबाय था माइ सौबा माबायदि खामानि जायो, बेसेबां खस्थ' मोनो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै लानानै फैबाय। गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि माइ सौनायखौ, माबायदि खामानि जायो न'आव माइ सौबा, उवालजों सौनाया माबायदि खस्थ' मोनो। गाइस नायलांबाय था, गोदोनि समावसो सौवोमोन बेफोराव, दाथ' रावबो सौला। बेखायनो जोंबो एसेल'खाय माइ मिलाव हैयालासिनो न'आवनो सौबाय आरो ना गाइस, नायलांबाय थादो। खोनायाखै? जोंनि संनाय सोरबा दा जुगावहाय जोंनि संनो जोंनि संनो औ 비를 고생하게 하래. 여기 있어. 사진 보고 다. 아유, 이거 그대야, 그냥 문화래. 이거 아직은 난 봐, 근데 하다 그래. गाइस माइ देदों नै जों, माइब्रा माइ जों देनानै मोनबाय नै। दानि जुगाव माइरं देबावो उवालाव, मेचिनाव होआलासिनो। देनजारसो जोङो देग्राया नै, बोलो गोरा फालुआन जोंनि बिमा। खेबबेसे देनांगोन बेखौ? खेबबेसे जाबावगोन बै? आयु बेखौ देनांगौआ बेहालाय दालाय मोनाखै, गैलानो बारा, एसेल' माइ गाब दंसैना। ज' गोजा जायो माइरं दाबसासेयाव। जागोना जाया? जाया जायो। ओमफ्राय बिदियालाय मिलाव होनायावलाय बोरैथो खारो गोजा गोजाया? मिलजों हायो। फुख'बोजोबो खोमा। मानो? 가서 라지나는 마, 저 알아서 라지달래. 삼바시는? 어? 아, 근데 강남로 지나는 고가 보이다 비카. 그래. 그 그만아. 나요 그건 막히네. 어. 그래. 맞다 이거는. 어. 이거 스컬러 이거 스컬러. 나만 단두네 우라 저도 있는데.
गायसिनै देग्लाय देंगार होख्लायबाय जों खेबनै देखाबाय उवाल खेबनै ओमफ्राय नै खेबसे दंबावो आरो खेबसे दंबावो बिसोरखौ देजोबबावनांगौ देनायाबो खम नङा आखाइ रुवायलायो आखाइ साजोबलायो बेसेबांबा खस्थ' दाउ हो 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 ओमफ्राय नै बिथिं सासे मोद्ला दङ मोद्ला रोखालाय खारबाय थायो मोद्ला होख्लायनोसैलाय नै मानसिया बिराद मोजां माइरंजों गेलेबाय थायो जायाखै आरो एसे मारै दसेनो गैया हाफ खरस दङ नों दहाय बेसे बुरजा होखायाखै नै रेडि संग्राय सान्द्रि संग्राय आरो नैबाव एसे रन्जित माइ दंबावोसो ओमफ्राय नैबेजों सालिगोन बेजों जावगोन सालिगोन माइ सौनायाव मा मा आगजु नांगौ नै आखाइ रुवायजोब्बाय माइ देबायबायनानै आखाइया जाजोब्बाय आखाइया बुनो नागिरनाय बायदि मोनलायलायबाय आङो ख्रम ख्रमनो आखाइया बुनो नागिरबाय आं देफाया माथो गेब्ले होननो हाया नोंलाय गेब्लेयाखैनो बेनो बे देनोसै आङो हारसिं गोदो Guys, माइरं जौदों नोंसोरखौ गोदोसो फोरोंग्रा बिदि बिदि जावनांगौ होननानै नोंसोरखौ गोदो गोदाय बोराय बुरै फोरोंबाय
फोरोंनो दाबाबो जावनानै जायाबानो जाखाया जावनानैसो जाखायो बिदिखौ जावनो रोङा नामा सोरबा सोरबा ओरैनो जायो थिनथांनाव जावालाय जावनो रोङै थाबाय जावनो रोंखायाबा उरायबानो जाबाय होननानै फिसौ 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 होगोन ना नै मा आखाया गाइस नै माइ सौबा बेबायदि बान्था मोनो नुगासिनो माथो देखांबाय गाइस ओमफ्राय गुन्दैखौबो नै जावखांबाय गुन्दै जावखांबाय बेनि उनाव सालिबाय बेनि उनाव आंनि आखाया थिफुनानै गोदो जाबाय मोननै थिफुबाय माइ संनानै ओमफ्राय नैबे सालिबाय आरो बेखौ देबावनांसिगौलाय सालिनायाव थांफाजोबोसो एफा खामानिया ओरैनो सालियो ओरैनो थांबासिनो माइरं जावनायनि माइरं माइ देनायनि खामानिया बेफोरनो